बे समाव जोंनि बिटिआरनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय आङो मोनसे मोजां खौरां होनो लुबैदों। जोंहा क'क्राझार सोहोरनि सरायखला होननाय आसाम बेटालियननि बेवहाय हेडक्वार्टार दङ। बेहाय 22 नभेम्बरनिफ्राय 22 नभेम्बरसिम बिटिआरनि मोनबा जिल्ला सानफायाव मोनसेहै टेरिटरियेल आर्मिनि मोनसे गिदिरथार रिक्रुटमेन्ट जानो थांगासिनो दङ। आरो बे रिक्रुटमेन्टआव जाहाथे जोंनि बिटिआर ओनसोलनि सेंग्रा सिख्लाफोरा आनजादाव उथ्रिनानै जाहाथे साख्रिखौ मोननो हायो, बिनि थाखाय जोङो गेलेमु आरो लाइमोन अनसाय बिफाननिफ्राय एबा स्पर्ट्स एन्ड इउथ वेलफेयार डिपार्टमेन्ट बिटिआरनिफ्राय जोङो मोनसे हाबाफारि लानो नागिरदों, प्रि रिक्रुटमेन्ट ट्रेनिं। आरो बे प्रि रिक्रुटमेन्ट ट्रेनिंखौबो जाहाथे बयबो खाबु जानाय बायदि जोङो दानि बिटिआराव थानाय मोन 10 महकुमा सदराव जों लानो नागिरदों। 17 नभेम्बर खालि जोङो क'क्राझार आरो चिरांनि थाखाय जों खालामनो नागिरदों। क'क्राझारनि थाखाय जोङो गसाइगाव, परबतझरा आरो क'क्राझार बे मोनथाम थावनियाव जों खालामनो नागिरदों। जोंहा गसाइगावनि थाखाय गसाइगावनि एसएन ब्रह्म मिनि स्टेडियाम, गसाइगाव नेहरू स्टेडियाम, जाय जिल्ला स्पर्ट्स एस'सिएशननि स्टेडियाम होननानै मिथिजायो, बेवहाय जागोन। आरो परबतझरानि थाखाय एसएन ब्रह्म मिनि स्टेडियाम काजिगाव थानाय, आरो क'क्राझार महकुमानि थाखाय क'क्राझार गभर्नमेन्ट हायार सेकेन्डारिनि गेलेग्रा फोथाराव। बे मोनथाम जायगायाव क'क्राझार जिल्लानि जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्ला लोगो बिथांमोननि थाखाय प्रि रिक्रुटमेन्ट ट्रेनिंखौ जों होनाय जागोन। आरो 17 खालार खालिनो चिरांनि जोंहा बिजनी आरो काजलगाव, जोंहा बिजनी महकुमानि थाखाय बिजनी प्लेग्राउन्ड बिजनीयाव, आरो काजलगावनि थाखाय काजलगाव स्टेडियाम प्लेग्राउन्ड, बे मोननैयाव होनाय जागोन। आरो 18 नभेम्बराव जोंहा उदालगुरि जिल्ला आरो तामुलपुर जिल्लानि थाखाय जोंहा तामुलपुर हायार सेकेन्डारि गेलेग्रा फोथाराव होनाय जागोन। आरो उदालगुरिनि थाखाय भेरगाव महकुमानि भेरगाव मिनि स्टेडियामाव, आरो उदालगुरियाव थानाय उदालगुरि नलबारि गेलेग्रा फोथाराव, बे मोननै थावनियाव उदालगुरि जिल्लानि थाखाय जा 18 खालाराव बे प्रि रिक्रुटमेन्ट ट्रेनिंनि थाखाय बेबस्था खालामनाय जादों। आरो 19 खालार खालि जोंहा बाक्सा जिल्लानि थाखाय बाक्सानि सालबारि स्पर्ट्स कमप्लेक्स, बेयावहाय, आरो मोनसेया जोंहा मसलपुर हायार सेकेन्डारिनि गेलेग्रा फोथाराव। बे मोन 10 थावनियाव जोङो बे टेरिटरियेल आर्मिनि जि रिक्रुटमेन्ट जानो थांगासिनो दङ, बे टेरिटरियेल आर्मिनि रिक्रुटमेन्टआव जाहाथे जोंनि बिटिआराव थानाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा उथ्रिनो हायो, बिनि थाखाय जोङो बे राहाखौ लानाय जादों। आरो फोरमायखानो नागिरबावदों, जिहेतु बे टेरिटरियेल रिक्रुटमेन्टआव